ओइ बे गोथाव जाखायो बिराद टेस्टि जायो बिखाया ओइदि थुइ थुइ नांगौ एसे गोथाव बारा जाब्रेबाय अ माने बिराद मानसिया बारा बुंनो रोङाखै आरोना बिराद टेस्टि जादों आरोना दिनैनि माने दाउ हांनाया लोगोफोर दा बिदि बुंदों आरोना आदैया बिराद जाबायनो दिनै जानानै माने मानसिया मा होनगोन बेखौ लोगोफोर बिराद थाब गोजां बोथोर जाबाय देग्लाय माने अखायाबो अखा मोजांखौनो बमखौनो गावनो होआ कालि फुजायावबो ओमफ्राय नै आं दायो मोसौसो लायनो दुब्लियाव थांगासिनो दङ जा बोरैबा मोनलायबाय आङो गगा मोनजोब्बाय आरोना फुरा गन्थङा फेफे फुफे वाव दै देरबावदोंसै एसेबां गिदिर दै देरदों नै केमेरायावसो फिसा नुदों दैखौ दैया बिराद गिदिर देरदों फिसासोमोन दैया मेसें बोथोरावलाय बोरै दै देरलाबायनांगौ जाखो नै कालि फुजानि नामाव आइ कालिनि नामाव नै होबाय जोंना दिनै माबामोन बियो दहाय मा दाउ होनोमोनथाय बेखौ मा दाउ मोनलाय बियो हा बे हांसो जाबाय हांसोनि खर'आ बिदि आरो बयलार नङा बियो दहाय आं माबायाव मोनबोनायसो बैयाव हांसो सिलारि मोनबोनाय माबायाव नै हांसो सिलारि खर'खौ नाय नै बिराद गोथाव जागोन ना बेदरा देन्जार सलिड नै हालदै होबाय संख्रि बानलु होखाजोबदों आरोना बानलु होआखै संख्रि हालदै होदों दायो हांगासिनो दङ नोंथांमोना नायनानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो माबायदि नोंथांमोना नायनानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो जों जानायखौ बेदर हांनायाव नायनानै सम गैयालै जानायनि सम मोनाखैबा माखौ जागोन नोंलाय दायो बेखौनो जोङो फोमोननो सेस्था खालामबाय थादो नोंथांमोन गन्थं गोलावलाय दंना गैया बे गैथ'वा दाहायसो लासै लासै जागोन नामा बेरेमोदैया बेरेमोदै गैयाबा बहा थावनोलै बेलाय लागायनोसै दिनै आइ कालिनि नामाव बैखौ बेलथायदो बैखौ आखाइजों हाया नोङो बै सिखा गानहर बै सिखा फिसाखौ बुस्थुआनो गरमद्राय नै सिखा फिसाजों हानहर बै सिखाया बै बिबा बेलथाय बिबा बेलथाय बिबा दिनै जोङो गोथाव जागोन आइ बिमानि नामावहाय बिमा खालिनि नामसोब्रा दिनै बे ससखौ दाननानै ससखौ होनांगोनब्रा बेखौलाय जोङो गासिबो रोंजोबाना नुवाखै बिखायाबो बिराद टेस्टि जाखायो हेपि दिवाली बेनो जाबाय नोंसिना बिराद माथो दे गाव लाय दे गाव ओइ बाला नांफैगोन आं बेखौहाय जाया होननानै आयु दा बेरा लागाव माखौ गेजेराव नै बेखौ बेदरखौ खामानियानो जाथावना नुखाबाय माथो नै खामोजोबगोनलै बिसोरो गारिखौ ओइ जाम्बासो होननानै जाम्बाजों जाबाय थानाङा सियान जानांगोन गिदिरखौ गेजेराव बेखौ बोखानांगौ दे नै खैथिं होफै खैथिं हो नैबे बुस्थुआबो बिबाथ' जासिगोनानो थाबनो अरा मेजेमजोंनो जालांबाय थायोलै मेजेमजों दावखोयो बारा अरखौ बारा दाहोबाय बेसादखौ जाथावहां जाबायानो नै लोगोफोर बिबुआथ' आंनि गोजासो इसोर जाखाया बिबुखौ जाखाया नामा नोंसोरो बिबुआ हाउ स्ल'लि बिराद गोथाव जानांगोन ससेबाबो मानि डायलग मोनलाय बियो स्ल'लि दा स्ल'लि माने स्ल' होननायाथ' मेन्डेलानिसो
स्टप ना स्टप मोनलाय नोंसो आंथ' खोनाफेराखैबो टिसनि माया होना होआखैथाय नायनांगोनसो महरखौ नायलाय जे रोङाना बिराद बरिया जादों नै हालदै होनाया नै बेखौसो गोथाव नुहुरगासिनो बे गोथाव जाखायो बिराद टेस्टि जायो बिखाया बिदि थुयै थुयै नांगौ एसे नैबेखौसो बेनिफ्राय टेस्टिसिना नैबे मैथ्रुला बेखौ फोमोननो रोङाखैलै फोमोननो माने अरा बैथिंसो दं बेनि अरा दे थांखांबाय लोगोफोर नै एन्दासो बिराद बरिया लगायबाय आङो दायो हांनायखौ संख्रि बानलु होबाय सामब्राम होबाय नारेंबो दं आंजों गोगोम थगायहरजाबाय फिसा नुदों आंहा 이상이들나? 이상이지도 청수. मानसिखौ नायग्रो मानसिया এইটুকুনি খাব ओंखामजों ओंखारदो इखो जाबाय दाबो नङालाय नायलाय बुस्थुआव खम बारा रानखांजोब्बाय लोगोफोर नै हांखांबाय आरो ना नै बेयाव एसे दंबावो दे लागायलाय गोथाव जादोंना जायाखै जादो गोथाव जादों होबाय आसोला राइस बियारखौ आं नैबेखौसो जायो दाउ खिबु बिराद गोथाव सलिड दे आदैया होदो जादो गोथाव ना होद नैबे गामलानि आंनि गोजा जासिगोन ना जानाया बयना रेडि आदै दिनैथ' जोङो दाउ हांनाय जाबाय आं नोंनो दाउ हांनानै जाहोबाय दिनै माबायदि मोनखो दाउ हांनानै जानानै आइहा दिनै जोंना जानाय लोंनाया जोब्बाय गोथाव जादोंना जायाखै दाउ हांनाया दाउ हांनाया गोथाव जादोंना जायाखै बेखौ खिथारोब्रा आइहा आइदे मारा अरिजिनालसो टेस्टि जादोंना जायाखै ना संख्रि गोबाब जाखोना बानलुआनो बारा जाखोना ना सामब्रामखौनो मोनजायाखै आच्छा माने बमा बेरनानै हादबला जादों नामनि मेला नांबाय मेन्देला नांदेरबाय एसे बेनिखायनो खिथानो हायासै मा जाखो बारा जाबाय माने बिराद मानसिया बारा बुंनो रोङाखै आरो ना बिराद टेस्टि जादों आरो ना दिनैनि माने दाउ हांनाया लोगोफोर दा बिदि बुंनो आरो ना आदैया बिराद जाबायनो दिनै जानानै माने मानसिया मा होनगोन बेखौ साबधानाव थानो रोंला जाहैदों आरो ना बिस्रामावसो दंजोबो गासिबो जेबो नङा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामब्लानो जाबाय ओइ पुष्पासो जाबावबाय मानसिया दे लाइक शेयार खालामना होदो जों दायो अर सायनोसै